हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बियो आसाम टेटनिनो क्लास जानानै दंलाय आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बे बारावहाय नैबेयाव इउपि सेक्सनाव दङ जोंना बर'आव मोनसे गिबियाव बुंग्रोनो नागिरदों जायफ्रा गोदानै फैदों इउनिट 1 इउनिट 2 जोबजोब्बाय नैबेखिनिसिम नैबे ससेया लागोन लासैनो दा बावैनो बेनिफ्राय नैबेखौ लाग्रोनि खेबसेनो नैबे नट खालामनो सोलाबथ'वाखै मोनसे खालामग्रोदों जिहेतु बेखौ होग्रोनि मावरिजा आरो सोदोब बेखेवफा मावरिजा आरो बेखेवफानि बाहागो आरो बेफोरनि सोमोन्दो बेखेवफा सिननि बाहायनाय दा बेफोरखौ नोंथांमोननो खिन्थानो लानाय जादों। दा बेवहाय जोङो फैदो अब्ला गोबाव खालामाजासे नायनि दा मोनसे खोथाया बेनो एलपि सेक्सनाव मावरिजा आरो सोदोब बेखेवफा गैया नुनाय जायाखै अब्लाबो जायफ्रा नायनो गोसो नोंथांमोना नायनानै मिथिनानै लानो हागोन। दानिया फैदो बर' नायनोसै बर'आव जोंना सोदोब बेखेवफा माखौ बुङो आरो मावरिजा माखौ बुङो सोदोब बेखेवफा आरो मावरिजाखौ मानो नांगौ। सोदोब बेखेवफाखौ जोङो डिक्लेनसन जेखौ जोंनो बुंनाय जादोंमोन रावखान्थिगिरिफोरा दा बेवहाय नाय मा होननाय जादों सोदोब बेखेवफा जाय सोदोबजों बा सोदोबनि अनजिमा आरो मावरिजाखौ मिथिनो हायो बेखौनो सोदोब बेखेवफा बुंनाय जायो होनदों। जाय सोदोबा मावरिजाखौ सिनायथि होनानै होयो होनदों। मावरिजा सोदोबखौ सिनायथि होनायानो जाहैबाय बे सिनायथि होग्राया सोरनो बेखेवफायासो होनदों। ओंखायनो सोंनाया जानो हागौ गाहायनि बबेयो मावरिजाखौ सिनायथि होग्रा होननानै जुदि सोंनानै मुंमा मुंराय थाइलालि आरो बेखेवफा होननानै बुंबा होमबा बेखेवफायानो जागोन मावरिजाखौ सिनायथि होग्राया। बेनिफ्राय गाहायनि बबेयो सोदोब बेखेवफाजों सोमोन्दो दङ होनबाबो बेयो मावरिजाया जाहैलायबाय। दानिया बेखौ मा होनदों अनजिमा एबा सोदोबनि अनजिमाखौ खिन्थायो होनदों सोदोबा माबादि बेसेबां बेखौ खिन्थायो होनदों। दा लासै बुजिगोन नाय सोदोब बेखेवफाया नाथाय मोनसे उदां नङा सोदोब नङा होननाय जादों गोसोआव ला। गुबै सोदोब बियो गुबै सोदोबखौ क्लास लादों जायफ्रा नोंथांमोना मिथिबाय नाथाय उदां सोदोब नङा होनदों माने हारसिङै जेबो ओंथि दिन्थिनो हाया होनदों। सोदोब बेखेवफाफोरा हारसिङै ओंथि दिन्थिनो हायोना होननानै सोंनो हागौ अब्ला बे मा जागोननो सोदोब बेखेवफाया हारसिङै ओंथि दिन्थिनो हाया। सोदोब बेखेवफाया मोनफा मोनफा दाजाबदा बेखौ गोसोआव लादो सोदोब बेखेवफाया मोनफा मोनफा दाजाबदा आरो दाजाबदानि मा दाजाबदा उन दाजाबदा। दा सोदोब बेखेवफाया अब्ला माबादि जों नायसै मोनस्नि सोदोब बेखेवफा जोंनाव दङ बेखेवगासे बेखेवगानै बेखेवगाथाम बेखेवगाब्रै बेखेवगाबा बेखेवगाद' ग्रामाराव नायबाबो नुगोन। दानिया जोङो बाहाय ग्रामाराव खोन्थानो हायिखौ जों मिथिगोन मोनफा मोननै बेखेवगासेजों जोंना मानो आ गुबैयै आयानो बेखेवगासेनि दाजाबदाया आ बेखेवफा महरा बेखेवगासेनि बेखेवफा महरा मा होनबा आ। दानिया बेखेवगासेनि बेखेवफा महर बा बेखेवफा महर होननानै दहाय सोंदोंमोन जिहेतु ओंखायनो बेखौ होदों सिन होदोंमोन बेखेवफा महरा आ। दानिया आयाव सिगाङाव जेब्लाना नैबादि हाइफेन सिगाङाव बाहायगोन बेसो बेखेवफानि महर जागोन नाथाय हारसिङैनो आल' नुयोबा बेयो सोदोब बेखेवफानि महर जाया मानोना बेखौ दाजाबदाजों दिन्थिनाय जायाखै। जेब्लाना सिगाङाव सिन थागोन अब्लासो दाजाबदाजों दिन्थिनाय जागोन। बेनिफ्राय जोंना आ हांखोनि नेम दङमोन आ हांखोनि नेम बादियै सोदोबनि रिंसारथि जोबनायखौ नायनानै बियो माब्लाबा आ माब्लाबा या माब्लाबा बा माब्लाबा बो जाहैनो हागौ होनदों बो जाहैनो हागौ मोनफा मोनफा बाहायजागोन होनदों। जेरै जेनेबा गथ' लिरोबा गथ'बा मा गोजौ खमा होनानै अखार दङ जिहेथु होमबा आ जाला औवागु आखारा जाहैसै। उ आरो अ थायोबा मा जायो जोंना औवागु आखार जायो। इ आरो आ थाखायोबा ए थाखायोबा जोंना मा जाहैगोन इ आखार या जाहैयो। माब्लाबा रायलायनाय समाव बेखौनो आङोबो बुंना लागोन आङा होनाबा बि माने गावखौनो जेला बुंगोन आङो होनना बुंगोन आरोखि नाथाय आसो दाजाबनांगौ बे बेखेवगासेनि आयानो जानानै दङ। आंहाथ' होना नालाय आङो होनना लायो बुङो बर'आव बेखायनो बेयो बो जाहैयो होनदों। दानिया बे आ हांखोनि नेम बादि मा मा लानांगौ बेखौ जोङो गारां रिंसारथि जायफ्रा गारां लागोन नङाबा गारां हांखो जायफोर क्लास लानानै दङ नोंथांमोना अलरेडि लाखांखानानै दं इउनिट 1आव दंमोन बेयाव थांबा आ हांखोनि नेमखौ क्लियारलि नोंथांमोननो खिन्थानाय दङ नायनो हागोन। दानिया नायदो मोनसे बाथ्राया मा होनदों जोङो बेखेवफासेया जोंना माब्लाबा गोथेनानै थायो होनदों नैबे गोथेनानै थायो क्लस जाना थायो आरो बेखौ जोङो नैबादि सिम्बलजों दिन्थियो होनदों। जेरै जाय माने जेलाना साबजेक्टआ आं जागोन बुंग्राया आं जागोन अब्ला मा जागोननो आं आ लेखा फरायदों होननानै बुङा होनदों आं आ लेखा फरायदों होननानै बुङा मा जागोन आं लेखा फरायदों होननानै बुंगोन। नाथाय बे आंजोंनो मा
बेखेवगासै आया गोमानानै थाफानानै दङ होनदों। नाथाय बेखौ जोङो नुवाखै, बेखौ गोथे होनना बुंनाय जायो। जोंना सिलेबासाव गोथे महर, उदां महर दङ। जायफ्रा गोथे लादों, उदां महर सोदोब माने गोथे महरखौ इउनिट 2 आव दंमोन, बेखौ जायफ्रा क्लास लाबाय अब्ला बुजिबाय। नोंथांमोनाबो नायदो जायफ्रा गोदानै फैदों। गोथे होमबा बेयो गोथेया बेखेवगासेयाव बेखेवफायाव थायो आं खिन्थाबाय थादों। बेखेवगानैखौ नैलाय बेखेवगानैजों जोंना दाजाबदाया खौआल' गोसोआव लादो। बेनिफ्राय बेबो गोथेनानै थानो हागौ होनदों। जेरै जाय आं एगजामपोल होदोंमोन मा राजुआ मोसौ खादों, नाथाय राजुआ मोसौ खादों जानाङामोन, राजुआ मोसौखौ खादों जानांगौमोन, अब्ला खौआ गोमानानै थादों होनदों। दा बे होमबा राजुआ मोसौखौ खादोंनि जायगायाव मोसौखौ होआलाबा मोसौ खादोंल' होननानै बुंगोन, अब्ला खौआ थाखोमानानै थालायबाय। थिग बिदिनो बेखेवगाथामना मानो जों, आरो बे जोंआबो मालाबा गोमाना थायो होनदों। बेनिफ्राय बेखेवगाब्रैनो बे मोनसे बेखेवगाबा, नैबेखौ नायदो दाना बेखेवगाबानिफ्रायाव जों साननो गोनाङा मा बेखेवगाबानिफ्राया हारसिङै मोनसे बेखेवखा नङा होनदों। बेयो बेखेवगा द'निनि सोलायनाय महर एबा दाजाबदानिफ्राय फ्राय दाजाबनानै बर' रावआव बेखौ आखुथाय मोनसे दिहुनना लादों होनदों। बेखायनो बेखेवगाबानिफ्राय होमबा बेखेवगाबाया सोर बबे मोनसे बेखेवफाजों सोमोन्दो दं बा बेखेवगा द'जों सोमोन्दो दङ। आन्दाज खालामनो हाखायो निफ्रायाव निया सोरजों थायो, द'जों। बेखेवगासिनिया जाहैबाय आव, गुबैयै आव। दाना बेबो आ हांखोनि नेम बादि बियो माब्लाबा याव माब्लाबा वाव महर मोनगोन होनदों। दा बे मोनसे खेबसेनो बुंनाय जाबाय। दानिया बेखेवफानि बाहायनाया से सानराय आरो बां सानराय मोननैजोंबो एखे गोरोबो। बे मोनसे आखुथायखौ नाय। बेखेवफानि बाहायनाया जोंना से सानरायावबो बाहायजायो। जेरै बिबारा जाहैदों बिबारफोराबावबो बेखौ बाहायजादों नै आ आंजोंबो बाहायजागोन, जोंजों नै बुरजाजोंबो बाहायजागोन। बिफांनि सिंगुलार नाम्बार माने से सानराय आरो बेनिफ्राय बिफांफोरनि प्लुरेल से सानराय बां सानराय मोननैयावबो बाहायजायो होननाय जादों। दानिया फैदो केस एबा मावरिजाखौ नायनि। मावरिजाया मा दाना नायनोसै। आरो मोननैजों सोमोन्दोआ मा दा नुगोन होनबानो। मावरिजाया जाहैबाय मा जाय सोदोबमाया थाइजाजों सोमोन्दो लाखियो होनदों, एबा थाइजानि खामानि मावनायखौ माने भार्बा मा खिन्थादों, भार्बा मा मावदों, भार्बा मा खिन्थानो नागिरदों बाथ्रायाव, दा बेखौ क्लियार खालामना होयोनो मावरिजायासो। आरो मावरिजा थानांगौबा मा बेखेवफाया थाफैथारनांगोन। दा बेखौ जों दा एगजामपोलाव नुगोन। दा मावरिजाया मा होनो मोनसे सोदोबजों थाफायो, जाय सोदोबा मा होनो बेखेवफा थाफादेरनाय, आरो बे सोदोबा माखौ खोन्थागोन होनदों, थाइजानि खामानि मावनायखौ क्लियार खालामना होगोन होनदों। थाइजाया मा मावदों, भार्बा मा मावदों बे। जेरै जाय आं कलमजों लिरदों होनदों। नैबे साबजेक्ट आंआ लिरनाय खामानिया माजों लिरदों, कलमजों। आं लिरदों होननाय लोगो लोगो कुइसन खालामफिननो हागोन क्लियार जायाखै, मा लिरदों बा माजों लिरदों, अब्ला एन्सारा जानांगोन मा कलमजों। होमबा बे कलमजोंआ थाफाखाबासो लिरदों जायो। जेरै जाय आं लिरदोंल' होननानै बुंदोंबा बेहाय ओंथि बेरखांजोबा, मा सोंफिननांगौ जागोन। नाथाय आं कलमजों लाइजामखौ लिरदों होननानै जुदि बुङोबा बाहाय बेखेवफाबो हाबगोन, मावरिजायाबो हाबगोन। दा बेबायदि क्लियार थाया। दानिया नायदो मावरिजायाबो गासै 7था बाहागोनि राननानै दङ। बेखौ नायदो। मावग्रा मावरिजा नमिनेटिभ। थाइजानि हाबाखौ जाय मावो बेनो मावग्रा मावरिजा। साबजेक्टआनो थारमाने इंलिसाव जोङो साबजेक्ट भार्ब अबजेक्ट बिदि मोनो। होमबा जोंना साबजेक्टआनो मा बुंग्रायानो मावग्रा। जेरै गथ'आ बल गेलेदों होनबा गथ'आनो मावग्रा मावरिजा। आरो बेजों मा दाजाबजायो बेखेवगासेनि बेखेवफा दाजाबदायो होनदों। बेबो मा जागोन दहाय बुंनायजों एखेयानो आ हांखोनि नेम बादियै आ बा या मोनथामबो दाजाबजागोन होनदों। जेरै जाय गथ'आ रामा बिनिया आं खेखादों। आरो बेबो थाखोमानानै थायो होनदों मालाबा, बेखौ आं दहायबो खोन्थाबोदों। जेरै आं बल गेलेदों लिरदों, नाथाय आंआ बल गेलेदों जानांगौमोन, नाथाय जोङो होना, एबा आङो बल गेलेदों जानांगौमोन, नाथाय जोङो बुङालाबा आंल' बाहायगोन। दानिया नैबे गाहायाव नायदो। नेक्स्टआ जाहैबाय मा मावफाग्रा मावरिजा। थाइजानि हाबाखौ जाफुंहोनो थाखाय मा होनो जाय मावफायो, जाय थाफादेरो, फोजोबनानै होयो, बेखौनो मावफाग्रा मावरिजा होनो। जेरै जाय मा होनो रामा मोसौखौ बुदों, मा सोरखौ बुदोंनो, बुनाय थाइजाया बु, नाथाय सोरखौ बुदों, मोसौखौ। होमबा मा जाबाय, बेजों मा दंफैयो, खौ दङ। बेखायनो बेखेवगानैनि सोदोब बेखेवफा खौआ मावग्रा मावरिजाजों थाफायो होनदों। मावग्रा मावरिजाजों थाफायो। बेनिफ्राय बेबो थाखोमानानै थानो हागौ होनदों। दहाय आं एगजामपोल होनाया रामा मोसौ खादों होननाय लोगो लोगो मा जाहैगौमोन, खौआ थाखोमादों मोसौजों, रामा मोसौखौ खादों जानांगौमोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जोंना मावफाग्रा मावरिजा। मावग्राया जायनि हेफाजाबै थाइजानि हाबाखौ मावो, खामानि मावनाया जायनि हेफाजाबै जायो, बेनो मा मावफाग्रा मावरिजा एबा इन्सट्रुमेन्टेल होनदों, बेसादारि
बेसादारि मावरिजा होनबाबो जाहैबाय जेरै जाय कनकआ रुवाजों बन सिनदों इलायनो रुवाजों बन सिननाय खामानिया बा बन दाननाय खामानिया जाफुङामोन रुवा गैयामोनब्ला बियो कलमजों लिरदों माजों लिरदों कलम गैयाबा लिरनाय खामानिया जायामोन ओंखायनो बे मोनफा मावफाग्रा मावरिजा आरो बियो बेखेवगाफा थामनि बेखेवगाथामनि बेखेवफा जोंआ थाफादेरगोन रुवाजों क्लियार बिनिफ्राय बेखेवगाब्रैया हर मोनग्रा मावरिजा होनना बुंजादों डेटिभ हर मोनग्रा मावरिजा मावग्राया जायनो माबा मोनसे हरनाय दिन्थियो बेनो मा होनो हर मोनग्रा मावरिजा जेरै रामा आंनो कलम हरदों बिथाङा बिबायारिनो दान होदों बे एग्जाम्पला बिजाबाव होनाय रामा आंनो कलम हरदों रामा कलम हरदों होननाय लोगो लोगो जोंना ओंथि दिन्थियामोन सोरनो हरदों सोंफिननांगौ जायोमोन नाथाय आंनो होननानै होनखाथारोबा क्लियार जाबाय बे मावरिजा हाबखाथारबाय आंनो होननानै ओंखायनो मा जाबाय मावरिजाया थाइजानि जाफुंहोग्रा फारसेथिं बेयाव आंजों मा थाफानानै दङ नो दाजाबदा हथात बेखेवगाब्रैनि सोदोब बेखेवफा बेखेवगाब्रैया सोमोन्दो दं हर मोनग्राजों थाफाबाय नै नो बे आरो दानिया सोमजायग्रा मावरिजा एप्टेटिभ बे सोमजायग्रा मावरिजा जायनिफ्राय माबा मोनसे मुवा मोननाय जुदा जानाय आलादा जानाय गाबोनाय बेबायदि फोरमायो बेखौनो मा होनो महर मोनग्रा मावरिजा बुंनाय जायो जेरै जाय बिफांनिफ्राय बिलाइ सिरिदों होननाय लोगो लोगो मा जाबाय मानिफ्राय बिफांनिफ्राय ना न' उखुम सानिफ्राय बेबायदि सोंनाय फैफिनगोन ओंथि दिन्थिनाय नङा सिरिदोंआव आबुं ओंथि थानाय नङा अब्ला मा जाबाय बिफांनिफ्राय होननाय लोगो लोगो थाखाबाय बे बिफांनिफ्राय बिलाइ सिरिदों माने टेपनिफ्राय दै गदों बेफोरबायदि आरोखि होमबा निफ्राय जेराव थायो बेयो सोमजायग्रा मावरिजा आरो निफ्राया सोरनि बेखेवफानिमोन बेखेवगाबानि सोदोब बेखेवफामोन बेखौबो गोसोआव लादो होमबा सोदोब बेखेवफानि बेखेवगाबाया सोमजायग्राजों सोमोन्दो दङ मावजाथाव मावरिजा लकेटिभ मावजाथाव मावरिजाया जाहैबाय जायगाखौ दिन्थिनाय जेरै जाय सोदोबमाया थाइजानि थावनि एबा जायगाखौ दिन्थियो बेखौनो जोङो मा होनदों मावजाथाव मावरिजा बुंनाय जायो जेरै दैयाव नाया थायोल' होननानै बुङोबा मा थायो बबेयाव थायो होननाय सोंफिननाय जागोन नाथाय दैयाव नाया थायो होनखानाय लोगो लोगो दैयाव मोनसे मावरिजा हाबफाबाय आरो क्लियार जाबाय बाथ्राया आरो दैजों माया थाफादों आव दाजाबनानै दंफायो होमबा आवआ मानिमोन बेखेवगासिनिनि सोदोब बेखेवफा आवमोन बेखेवगासिनिनि सोदोब बेखेवफाया होमबा मावजाथाव मावरिजाजों सोमोन्दो दङ बे क्लियार जालायबाय जेरै आं न'आव फैबाय बेबो एखे आं फैबाय होननाय लोगो लोगो मायाव फैबाय सोरजों मारै फैखो बा सोरनाव फैखो सोंफिननाय जागोन आं न'आव फैबाय होननाय लोगो लोगो न'आव सफैबाय एग्जाम्पला क्लियार जाबाय बाथ्राया दानिया नायदो नैबेयाव सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा लास्टाव नायनोसै जेनेटिभ सोमोन्दो माने जेनेटिभ माने सोमोन्दो थानाय जाय सोदोबमाया मोनसे सोदोब आरो गुबुन मोनसे सोदोबनि गेजेराव सोमोन्दो खालामनानै होयो होनदों मोनसे सोदोब आरो गुबुन मोनसे सोदोबनि गेजेराव सोमोन्दो खालामना होयो बेनो सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा जेरै जाय बियो रामनि आखाइ होननाय लोगो लोगो मा जाबाय सोरनि आखाइ रामनि बियो रामनि आखाइ बेयो सोमदोननि थुंग्रि बेयो आंनि बिजाब बेबायदि आरोखि दा बाहाय अब्ला बेयाव मा बे मावरिजाया थानायखायसो बाथ्राया सेन्टेन्सआ क्लियार जाबाय फुल मिनिंफुल जाबाय बेनिफ्राय बेयाव मा होननाय जाखो बियो सोमदोननि थुंग्रि होननाय लोगो लोगो सोमदोननि थानायखायसो क्लियार जाबाय दा बेयाव सोमदोन आरो नामनि उनावहाय मा दाजाबफादों नि होमबा निया मानिमोन बेखेवगाद'नि बेखेवफानि दाजाबदा अब्ला जोंना मा जाबाय सोदोब बेखेवगाद'आ सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा एबा जेनेटिभजों सोमोन्दो दङ दा बेखौ नैबे जेनेटिभ एबा सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजाखौ माखासे बिजाबाव नुनो मोननाय जाया बेखौ आङो खिन्थाखाबाय नोंथांमोननो माखासे बिजाबाव बियो गैया मोनद'सिमल' मावरिजाखौ होनाय दङ आरो सोदोब बेखेवफाखौ सोमोन्दो खालामना होनाय दङ नाथाय मोनस्निया गैया ओंखायनो नोंथांमोननो बेखौ होफाबावनाय जाबाय दा बेनिफ्राय आसा खालामो बेखौ नोंथांमोनहा क्लियार कनसेप्ट हाबजोबनानै लादो खनसे बुजियाखैबा नायफिनबावदो बिजाबखौबो होमबा क्लियार जागोन बेनिफ्राय MCQ नांगौ सोरबा गोबाङानो MCQखौ उनाव लाबोगोन बेफोरनि सायाव आरो बेफोरखौ क्लियार थायोबा MCQनि गोनांथि गियान नुबानो सिनायखायो बेखिनिमोन एसेनोसै गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो सिनायनानै मिथिनानै जोङो आनजादखौ गोरलैयैनो पास खालामनानै लानो हानाय जायो बेनि थाखाय नोंथांमोनखौ खनसे खावलायहरनाय जाबाय जाहाथे बयबो साख्रि मोननो हानाय जायो गोजोन्थों एसेनोसै